बाथौ बे धोरोमा बर'नि गुदि धर्म बहु गोजाननिफ्राय लाख लाख बोसोर फैनानै जों माने इन्डियायाव नर्दार्न नेपालाव हाबदों, सिक्किमाव हाबदों, रायजो खुंदों। तारपिছত माबायाव थांदों बोले मा होनना बुङो त्रिपुरा बेयाव जाहैदों आरो बेयाव आसामावबो गुबुन गुबुन। गतिके जोंनि परिचया माने महाभारत बिफोर 5000 years ago जोंखौ किरात होनना बुंदोंमोन। जोङो माबायाखै जों कौरबनि फोलेर जानानै जुजियाखै, जों पान्डुनि फोलेर हिसाबैसो माबादों। भीमनि फिसाज्लाया घटोत्कचा थांदों, जों किरातसो क्षेत्रिय। दा बेनिखाय दा माखासे भारतबर्षआव माने जातिखौ माने सानदों ब्राह्मण क्षेत्रिय माने वैश्य आरो बिनिफ्राय क्षुद्र होनना बुंदों। दा ओरै जाबाय बर'फोरखौ हमनो बिनिखाय जाया जे माने हिन्दुनि जिथु धर्मशास्त्र बा आयेन दानायावहा बिसोर बुंलांदों बिसोरखौ क्षुद्रबो बुंनो हाया, बिसोरो माने माखासे जुद्धबो नाङो, रायजोबो खुङो, बे क्षेत्रियाव गोलैयो। किन्तु बिसोर माने आबादबो मावो, बिसोरखौ वैश्य गुदिबो नुयो। किन्तु बिसोरा जुदि लुगुन लायोब्ला बिसोर जुदि उपनयन खालामोबा बिसोरखौ बामुनाव लांनो हागौ होननानै बे बुंलांदों। बिनिखाय आरो तिथि होननाय मोनसे रिखिया बुंदों अबसे दा बिथाङा बिसोरफोरा बे उपनयन लायाखै, लुगुन लायाखै, बिसोरो निस माने क्षेत्रिय, बिसोर क्षेत्रिय, बिसोर क्षुद्र नङा, बिसोर निस नङा बेबायदि बुंनाय दङ। दा जिनिसा बेनो बे धोरोमखौ जों गोबानानै गुदिनिफ्राय लाबोदो। दा बिनिखाय जोंनि दा बाथौ धर्मना मा दादो गोजाम जिनिसाव गोदान लिभ होनानै मडार्नाइज खालामदों, माने अरिजिनखौ नागाराखै। अरिजिनाव जों माने मडार्नाइज खालामदों, दा इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायनि माबादों। बेनिखाय फरेन कान्ट्रिफोराव बुंदोंमोन ब्रिटिशआ जों 200 बोसोर राजत्व खालामदोंमोन, बे हारियाबो बुंदोंमोन बे बिथांमोना मोसानाया मावदोंमोन, बिसोरखौ दायनो नांगौ मा हारि बिसोर बेनो। दा बिनिखाय इन्टारनेसनेलखौ माबा जादों। जियानो जाथों माने बे बाथौ थानसालिया बे बेतिक्रम बे मडार्नाइज खालामदों। बधय बे बाथौ जेसेबां थानसालि दङ बेनि भितराव उत्तम माने पर्यायनि दङ, टुरिजमनि मस्त स्कप दङ। बेनिखाय मन्त्रिखौबो बुंदों नोंथाङा अननानै 10 बिगासो हा टुरिस्टफोरा थानाय गेस्ट हाउस बानाय, बेयाव थांनानै फैनाय, बे खाथियावनो मन्दिरावनो लगायनानै टुरिस्ट न' लुनो नाङा, गोजानाव लुनो नांगौ। बे दा बुंदों इन्टारेस्ट जागोन, তেনেह'ले जोङो दावगानोबो हागोन। जे आंनि गोसोआव दङमोन बेनो बर' रावजों दावगालांनांगौ, कम्पिटिसन थांनांगौ। बिनि माने बे हिसाबै आङो माने इउनिभार्सिटियाव बर'खौ गायसनदों, डिग्रियाव गायसनदों। क'क्राझार इउनिभार्सिटि केम्पासाव आंनो प्रथम बर' रावखौ MA होदों। बे 12 जुलाइ 1998 बेयो गायसननाय जादों। जियानो जोङो माने हाग्रामाखौ माने 1000 टाइम्स सेलुट बिथाङा लांनानै बे दाखनानै 8 सिडुल लांबाय। दा जोङो माबा नंलिया, ट्राइबेल बुंनो हालियासै, जों कम्पिटिसनाव फैबाय। जों बर'फोरा माबासो अनलि 1% मोनो, जोंनो नाङा, जों more than 5% नांगासिनो माबाना। बेनिखाय माबायावहा जोङो दा कम्पिटिसनाव फैबाय। बेनिखाय अल इन्डिया लेभेलाव कम्पिटिसन थांगोन। जोंहा बेनिखाय भारतबर्षखौ थांनाय कन्ट्रिबिउसन नांगौ, जोंहा माने डिफेन्स सार्भिसाव हाबनांगौ। मात्र मोनसे सार्भिसाव हाबनो हायाखै जों, डिफेन्स सार्भिसाव। बेनिखाय बे अदालगुरियाव मोनसे सैनिक स्कुल मोनसे नांगौ, बेथिं बासखाथिं बा अन्यान्य सैनिक स्कुल नांगौ, जाहाथे बिसोर थांनानै माने मिलिटारि एकाडेमियाव फरायनो हायो। माने गेजेटेड माने मिलिटारि अफिसार जानोबा सेकेन्ड लेफ्टेनेन्ट जाननांगौ। बे हाबिलदार जाना कनसेल थैब्ला जोंखौ नुगावा, मानसिया थैब्ला अनारेबल डेथ जाननांगौ, सन्मान लाना जानांगौ, गिदिर जानांगौ। गतिके बे दावगानायखाय आं थैनो नांगौमोनबाबो आं थैयाखै, आं सिरि सिरि बेफोर खामानिखौ मावना दोङो। गतिके जों बिदिनो दावगालांबाय थागोन। जोबथारनायाव जों खावलायदों बाथौनि मुङावनो गोबां बाहागो दङ, सोरबा जांख्राव दङ, सोरबा फुल बाथौ माबा माबि दङ। दा बिथांमोननिसिम खौसे जानो थाखाय मा होनना खावलायदों? खौसे जानो नांगौ, थारमाने जोंनि जे माबा नांगौ गंसे प्रिथिबियाव बुहुमा मिथिनो हानाय मोनसे माबा नांगौ, बाथौ गिता नांगौ। बाथौ गिता जोंनिया बाथौ गिताया माने इन्टारनेसनेल नोन माबा नाम, बे गिता बाथौ गिता बेखौहाय लिरनांगौ। बेयाव पन्चतत्व
बेखौ बहुद माने गोजौआव थिखांना लानो हागोन बेनिखाय आं बे लेखायावहा माने सबिनेराव मोनसे आभाग होदों बिनि थुलमुल बेखौ बयबो फरायबाय असमियाव लिरदों अबस्से बेखिनियानो गतिके बेनो जों बे बानानै दा लिटारेसार खम दङ साहित्यआव थांबाय दा लिटारेसार नांगौ माबो आध्यात्मिकआव बाथौनि सल लेखा नांगौ धेर खोथा बेयाव टुरिस्टआ फैनानै फरायनो हानाय इंराजियाव नांगौ बेंगलियाव नांगौ असमियाव नांगौ बर'आव नांगौ माने बेबायदिनो हिन्दीयाव नांगौ बेबायदि खालामनांगौ बेयावहा फैब्ला फिसा फिसा बिजाब बेखौ लांनानै बिसोर फरायनो हायो बिसोर ओरैनो बे टुरिजिम खालामबा जानाय नङा बेबायदि जाहाथे बिसोर थांनानै फरायनानै गुबुनखौ बुंनो हायो फैनो हायो होमबासो जोंनि नामफोरा बाहेरायाव थांगोन बेखौनो आं फंनैसो बुंनानै बयखौबो माबादों बाथौआव जोङो माबाया इन्डिभिजुवेल प्रार्थना खालामा आंखौ मोजां खालाम आंनि परियालखौ खालाम होनना बुङा जों बर' हारिखौ मोजां खालामनांगौ होनना बुंदों सुबुं हारिखौ होनदों गदाम मानब जातिखौ आर'जाव कुनु दिना माबा व्यक्तिगत प्रेयार गैया बेयाव केवल माने दौरिया आशीर्बाद होनायाव व्यक्तिगत मोजां जाथों होनना बुङो बे आथसफोराव माने जेनेका इन्टारनेसनेल लेभेलनि बाथ्रा कुनु दिना प्रार्थना खालामा आंखौ मोजां खालाम आंनि गथ' गथाया मोजां जागोन होनना प्रार्थना खालामा जोंनि हारिखौ मोजां खालामनांगौ सुबुं हारिखौ माबानांगौ सान्ति जानो नांगौ बे बाथ्राखौ बुङो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार